All Bodoland Agriculture Eco Development Society ni थुलुंगाथाव आरो बाखनायथाव खामानि गुबुन गुबुन रोखोमनि आबाद मावनो थांखि लादों ससाइटिया BTR जों लोगोसे BTR नि बायजोआव थानाय गोबां ओनसोलफोराव All Bodoland Agriculture Eco Development Society-आ गुबुन गुबुन रोखोमनि आबाद मावनायनि थांखि लादों। बाक्सा जिल्लानि सालबारि मुखुमानि बेन्दोंआव थानाय अक्सिगुरि फोथारावबो आबाद मावनानै दिन्थिफुंदों बे ससाइटिया। खमैबो 50 बिगा जुखाम आबाद 100 बिगा थासुमलि सुम दंफां गायनाय गुबुन गुबुन रोखोमनि आबाद मावनायखौ जागायदों। मख'नाय जायोदि अल बड'लेण्ड एग्रिकालचार इक' डेभेलपमेन्ट ससाइटिखौ 2022 मायथाइनि आगस्त दानाव दानाय जादोंमोन। सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ लायाबालानो ससाइटिनि सोद्रोमाफोरनिफ्राय खांलायनानै जा एसे मदद होनो हायो बेजोंनो जागायदों होननानै फोरमायदों बड'लेण्ड एग्रिकालचार इक' डेभेलपमेन्ट ससाइटिनि आफादगिरि बिरखोदाव बसुमतारिया। गिबियावनो बेखौनो बुंनो सानो जोंनि ससाइटिनि मुङा जाहैबाय बड'लेण्ड एग्रिकालचार एन्ड इक' डेभेलपमेन्ट ससाइटि। जोङो मावनायजों लोगोसे परिबेसखौ मोजाङै लाखिलांनांगौ होननानै जोंनि जेसेबां जेनेरेल पिपलफोर दङ बिसोरजों जों मावलांनो आगान सुरगासिनो दङ। आबादखौनो गोसो होदों। जोंनि मानसिफ्रा दा मावनायनि सायाव गोबां दुरबलथा फैगासिनो दङ। बेखौ माने एवार खालामनानै सजाग खालामनानै जोङो माने बे आबाद जिनिसखौ जोंनि मावनानै थांनानै थानायनि मोनसे राहा होननानै जोङो मिजिंथिनानै आवगायबोनाय जादों। जोङोथ' दा मावगासिनो दङ एम्फौनि आबाद बे सेरिकालचारखौबो जों मेन हिसाबै साइड बाय साइड मावगासिनो दङ आरो पिक्ट'रियेल रिपर्टफ्रा जोंनाव दङ आरो जोङो दा आसामनि दाब दाब जायगायाव जों बड'लेण्ड होननानै बड'लेण्डआवल' माने मोनसे जायगायाव जों मावाखै, बड'लेण्डनि बाहेरायावबो जोङो मावदों आरो जोङो बेजों थासुमलि गायनाय दा 1000 बिगासो जोंहा थासुमलि जानानै दङ आरो जोङो दा नैबे जुंखामाथ' जोङो एसे आगोलावबो मावनायखौ जों दिन्थिखांबाय आरो जों बेखौनो दा बयबो माने आबादनि गेजेरजों थांनानै थानायनि मोनसे राहा जानो हायो खालामनो हायो बेखौ जोङो साननानैनो आवगायबोनाय जादों आरो। ओरैनो नोंथांमोना बे आबाद मावनो थाखाय माबायदि हा नांगौ, माबायदि बेसेबांसो बुरजा नांगौ? हाया बहाय जोंनाव बुंनो थाङोबा जों नाम्बारजों खोथा गैया, आनलिमिटेड जोंनाव मावनो हानाय एरेबोल लेन्डसफोर दंखायो जोंनाव। दा बेखौ जोङो प्रपार इउटिलाइज खालामोब्लानो जों जथेस्थ' थांनानै थानायनि राहा लामाखौ जों मोननो हायो आरो बेखिनियानो। नोंथांमोना आबाद मावनो थाखाय माबायदि सिस्टेमाव लायो? जोङो आबाद मावनो थाखाय सोरबा गोबां मानसिफ्रा माने अफार बायदि आवगायबोदों आरो बहाय माने बेनि थाखाय भारा बा माबा लिस्ट बेफोरबायदि जोंनि माबायाव बांद्राय फैयाखै। थेवबो जोङो मावनानै मोनखांबा साक्सेस जायोबा माबा मोनसे होनायनि जों खोथाफोरखौ होनाय जादों आरो। नोंथांमोननि बे एनजिअ साबेसेसो सोद्रोमा मावथिफोर? बेयावथ' नियार एबाउट जों 10,000आनो जाबाय। मोनसेल' डिस्ट्रिक्ट नङा, क'क्राझार, चिरां आरो बाक्सा, उदालगुरि बेखौ जोङो कभार खालामगासिनो दङ। जों दा इनिशियेल स्टेजाव दं, माने नामा दंब्लाबो गासिबो माने माबाफोरखौ जोङो सोद्रोमाफोरखौ एक्टिभ खालामनो हायाखै आरो। बे ससाइटियाव हाबनोबा सोद्रोमाखौ माबायदि लानाय जायो? सोद्रोमा हाबनायनि थाखाय जोङो जेबो माबा खालामाखै, खिन्थु माबा मोनसे एसे जोंनि माने सावरायलायनायनि गेजेरजों जोङो 1000-2000नि गेजेराव जोङो दा मोनसे कन्ट्रिबिउट खालामनानै आवगायग्रोनाय जादों आरो। नोंथांमोना दि जुखामनि आबाद मावदों, बे जुखामनि आबादा फिथाइबो होबाय, ओरैनो खै बिगासो जागोन? बेयावथ' जोङो दा 35 बिगा दं। जोङो बे 35 बिगाखौ जोङो मावनानै उत्पादनखौ मोननाय बादि जों मोनसे नुनाय माने जौगानाय माने डेभेलपमेन्टखौ साक्सेसखौ जों नुदों आरोखि। जुखामनि गुबै माइलिखौ बबेनिफ्राय लाबोनाय जायो? जुखामनि गुबै माइलिया जाहैबाय जों मोनसे सर्सनिफ्राय रायज्लायनानै भारत 54 बे हाइब्रिडखौनो होनाय जादों।
जोंहाबो इसिबां नलेज गैया अब्लाबो जों सावरायलायनायनि गेजेरजों बेखौ माने प्रडाक्टिभ मोननायखाय जों बेखौनो खुबैनाय जादों आरो जोंनि नुनायाव बेयो दा साक्सेसआनो जानाय जाहैबाय। जुखाम आबादजों माबाफोर आबादफोर मावदों नामा? बेजों लोगोसे जों जेबो होथ'वाखै खिन्थु गुबुन जायगायाव गुबुन आबादफोर दङ आं आगोलाव बुंनाय सेरिकालचार बे एम्फौ लानाय आरो जेराव जोङो माने बेदरजों लोगोसे माने माबा मोननाय जेन'बा बिलाइखौबो जों एम्फौनो जाहोनो हायो आरो मोजां उत्पादन जायो जोंनि जायगायाव माने बेखौ बांद्राय जत्न खालामनाङा ट्रिटमेन्ट खालामनाङा थासुमलि थापियकाखौ जोङो दा माने मावगासिनो दङ आरोखि। बियो थासुमलिया जोंहा 1000 बिगा टारगेट दङ खिन्थु जोङो दा 1000नि बारनोबो हागौ। नोंथांमोना फोरमायदों जुखामनि बिफांखौ बा बिलाइखौ माबाफोर दाना बानायगोन होननानै। औ जोङो बेखौ गोबां रोखोमनि माने दाना बानायनाय जोङो माने प्लेनिं खालामदों। जोङो बर'फ्रा माने अमा फिसियो हिसाबै जों अमाखौ मेन लानानै बेजोंनो बोरमाबो दाउबो नाबो जोङो बिदि खालामलांनायनि जों थांखि लादों आरोखि। बाक्सायाव मोनबेसे मा जायगायाव नोंथांमोना बे आबादखौ मावो? दा जोङो बे अक्सिगुरि फोथार बेयाव मावनाय जाबाय बे जुखामखौ आरो सामथाइबारि बे रेभिनिउ भिलेज बे हाखुवाबारि होननानै बुङो बेयावबो थासुमलिखौ जों मावनाय जादों। थासुमलिजों लोगोसे गोबां बिदिनो दंदेरो बेजों लोगोसे जोङो इन्दिबो दङ आरो बेवहाय जोङो सुम बिफांजोंबो माने एम्फौ फिसिनायनि थाखायबो बे सिङाव जों सुम गायखानाय जाहैबाय खारं गायखानाय जाहैबाय बेबायदि जोङो आवगायगासिनो दं आरो। नोंथांमोननि आबाद मावनाया बे बाक्सा जिल्लायावल' गिबिना ना बहाबाफोर? जोङो क'क्राझारावबो मावदों खिन्थु बिदि लार्ज स्केल जों बांद्राय लानाय जायाखैमोन। जोङो लार्ज स्केलखौ जों दा बाक्सानिफ्रायनो स्टार्ट खालामनाय जादों जों बाक्साखौनो बेस खालामनानै जों आवगायगासिनो दं आरो। जोङो गोबां जायगायाव गोबां माने आबादफोरखौ जों मावनायनि बेब'स्था लागासिनो दङ। जोङो बड'लेण्ड होननानै बड'लेण्डल' जों मावनाय नङा बेनि बाहेरायावबो जों मावगोन आरो जोंजों गोबां माने माबाफोरखौ कमिउनिकेट खालामगासिनो दङ। माखासे लाइमोनफोर बा गुबुन रायजोआव खामानि मावनो थाङो बा बिथांमोना हा थासेयावबो न'खराव हा मावाखै नोंथांमोना माबाफोर मेसेज होगोन नामा? बिनि थाखायनो जों मेन मोनसे माबाखौ लादों दा जोङो बाहेरायाव थांनाय आरो बिदिनो बेखार माने माबा खालामनाय जोंनि मानसिफ्रा माने गोहैलो आरो लोरबां माने गोसोआव बोलो गैयै आबादजों जों थांनानै थाया बेखौ जोङो मावनानै माने मोनसे उत्पादनमुलक माने प्रडाक्टिभ मोनसे लाइनजों जोङो बे जिनिसखौ लाबोनायनि एवारनेस प्रग्रामखौ जों लागासिनो दङ। गासै रायजो राजाफोरखौ जोङो बेखौनो खावलायनो सानो आबादजों जोङो थैया आबादजों जों थांनानै थायो आरो जों बेजों एग्र' माने इक'ल'जि जों मानो होनोबा बड'लेण्ड एग्रिकालसार एन्ड इक' डेभेलपमेन्ट ससाइटि नाम लानाय जादों आरो जों बे इक'ल'जिखौ जेब्लाबो बजाय लाखिनानै जों एग्र' माने इक'ल'जिखौ जों माने मावलांनायनि माने बेब'स्थाखौ जों लागासिनो दं आरो। बेयाव बाहायनो मोनोमोनब्ला साबसिन उत्पादन मोननाय जागौमोन नाथाय जोङो माने रांखान्थि माने हिसाबै इसिबां माने माबा गैयैखाय साउन्ड नङैखाय माने जोङो लोरबांखाय जों बेफोर जिनिसखौ माने बेब'स्था लानो हायाखै थेवबो दा माने गोजौना इसोरा जोंनो माने जथेस्थ' माने माबानानै अखा होबाय बेजों साबसिन जादों आरो साबसिन जों माने उत्पादनखौ माने मिजिं खालामनो हायो आरो। जोङो रावनिबो जेबो मोनथ'नाय जायाखै जुदि सरकारनि थरफनिफ्राय मोनोबा जों जथेस्थ' रोखोमनि आवगायनो हागोन आरो बेजोंनो जों थांनानै थानायनि राहाखौ जों बयबो मोननो हागोन आं बेखौ बुंनो सानो आरो।